Hai लोगोफोर अखा बोथोरनि जोंहा बोराय बुरि माइ नायनो फैदों दुब्लियाव बुंनोबो रोंलायलांलाहाय मा खालामगोन मा थागोन होननानै न'आवबो अखा हानायजों रे थादो बारिबो मोननानै एसे माइखौनो नायना फैनो होननानै फैबाय आरोखि आङो नोंथांमोननो एसे सेयार खालामसैलाय होननानै भिडिअ खालामलायबाय जाबाबो जायाबाबो दासो थांगासिनो सिगां मोसासो थांदों ना मारैसो थांदोंहाय बोथोरा नै बुंले मानोबा फैया मैयानिफ्रायनो हागासिनो दं लोगोफोर अखा सोरनिथिं बेबायदि जादों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो दे गासिनो माबायदि नुदों दिनै आंखौ जाय बुंनो गुसु जादों आरोहाय बोथोरा थेवबो फुयाया मादिबा नै दुब्लियाव दै थाजोबलायदों लोगोफोर अमा बेदर जायोनो जोंहा बुराया अमा बेदर जाग्रा बर'नि खाजालायहाय नै गासाफोरखौनो नाखाखैनो लोगोफोर जोंथिं अखा सिजोबबाय गाजा बेरबाथाय सेस जादों नायदो एसे केमेरायाव हमनोबो रोंलायलाङा लोगोफोर आङो बोराय बुरै माइ नायनो फैदों माइ गायदोंमोन दिनै माइआ नुदोंना गोथां जाबांबाय लोगोफोर माइआ जोंहानिया एरि माइ गायदोंमोन आरो एबार फार्स्ट टाइम बोरै जायो अखा हानायजों एसे मोजां जाबोसिनगोन अखा दै मोनबायना फांसेल' आरो ना इयो फांसेयानो एसे बारायो आरो बारायबावगोनसो नै इफोरो फांसेल'मोन आरोना नै फांसेया इखिनि बारायदों आरो लासै बारायबावगोनसो माने मार बारायनो फांसेयानो ओंखायनो फांसेल'खौनो गायदो नै माइ नायग्रा बुरिया देनजारसोखा आरो साफा जादों आरोना बोथोरा नै थान्दा एकदम थुलाफोराबो खारजोबदों अखा नायदो बोथोरा एकदम मोजां जादों खुया माने अखा दोमैनायानो खाराखैना जों गामिया बेनिफ्राय इसिम फैबाय जों थाबायबाय मा खालामगोन मा मागोन मोननानै फोथारखिनो फैबाय खेबसे माइखौनो नायना फैनोसै थौ बोरै जादों होननानै सानैबो नै जागोन ना जायाथाय मानसियानो लेंग्रिग्रि ओंखाम होआ लोगोफोर फैयै जों नै दैमा सेर मोनफैबाय लास्ट जोबथानै लोगोफोर दिंखिया नै दिंखिया खानोसैनो मैगं मोनबाय दैमायाव फैनानै मैगं दिंखिया जानोसै जोंहा खाना लांनोसै दिंखियाखौनो नै एथ' मोजां जानानै दं दिंखियाखौनो खाना लांना जाहैनोसै आरो अखा बोथोरनि ना लोगोफोर ओरैनो थास्लायस्लाय दैमायाव माइ नायनो फैयो जोंहा मैगंबो मोनखासिगोन जोंहा दिनै जानो हामगोन ना हामा मिथिला आरो दा बायदिनिफ्राय दिंखियाखौ खिन्थु जोंनिथिं जायामोन आरो बेलेगफोरा होनो माथो हाथायफोरावनो बायना जायो होननायखाय जोंहाबो मोजां जाना थानायखाय जाहैनोसै बारो आंथ' बारा ब्लग खालामनायबो जाया न'आव थाबाय थानो मोना लोगोफोर खामानियाव थाङो आङो दिनैनो खेबसे सम मोननायजों खालामनोसै होनना खालामबाय आरो नायदो बोरै जायो ओइनो अबावबा गोलैसिगौमोननो सासेया जाम्बिसो ना मबाइल खमलाय लाथ' मोजां ना नै बिलाइया
खाबाय थास'आबो मोजांथार फांसिन इखौ मा खालामासै नै खानायानो माबायदि खालामनो इयो बारस' बुरस'नाय मोजां मोजां खानायखौबो बेलाय फुल दंफां आरो हाग्रानि बिबार गुफुर बिबार बारो लोगोफोरनि इयो नोंसोरथिंबो दङ ना लोगोफोर मोजां नुयो बिबार बारबा बारसिगोन हागोनखा बयनिथिंबो फैबा दैसावनाय फैबा जानो डिलिभारि फैबा दाखालिनिफ्रायनो दै साबाय थादोंमोन लोगोफोर जोंहा दैमाया एखेबारे गोथौखा बैखौ मा होनो लोगोफोर नोंसिनिथिं जोंनिथिं हले बुंनोबो रोंलाय जोंनिथिं बे बुस्थुखौ माने मावजि खोमा होननानै बुङो सोरनिथिं मा होनो बेखौ आरो खाथियाव देखायनि आङो हाबलाङा दे नै बेखौ सोरथिं फै मा होनो लोगोफोर बेखौ नै दैया गोथौथार इयाव राननोबो रोङा ना बोराय बोराय दङ ना लोगोफोर हारानो हाग्राबारि जाम्फैबारि माबायदि फैना दंफैनाया जों मानसिफ्रा होनो दे लोगोफोर बैसागु मोनाबा दिंखिया मैगंखौ जानो मोना होननानै बे खोथाया नंगौना नङाबा माने सोरबा सोरबा बुङो जेबो नङा जाजायो सोरबा सोरबा बुङो आरो जानो मोना थेवबो जों दिनै खाबाय आरो थांनो ओंखारबाय लोगोफोर न'आव दिंखियाखौ बोथिसे मोनजोबासै जोङो ओइ सानजाहा दंबावो र' बिथिं नायनोसै थांबाय थानोसै लोगोफोर माइखौबो देग्लायसो फार्स्ट टाइम गायफेरदों मालायफोरा गायनानै मोजां जादोंनिखाय जोंहाबो गायनाय नायदों र' देग्लाय माबायदि जायो माइयालाय जागोन बायदि नुदोंना लोगोफोर नायनाय बै दाबसे गोसोम बायदि नुनाया बेलेगनि दे लोगोफोर जोंहानो नैबेल'सो बै फारसेनि गोसोम नुनाया बेलेगनि बोरैबाबा दैज्लांनि खेथिया खस्थ' बायदिसो मोनो लोगोफोर मेसेङाव गायबा माने हाब्रु दैब्रुनि बारा ओरैबायदि दिस्टार्ब जाया आरो फैसा थाखाफ्राबो एसे खम खरसावनो जायो आरो दैज्लां समनिया आरो ओरैबो दिस्टार्ब जायो हायोबाथ' मेसेंनि खेथिखौनो खालामनांगौ ना मा बुङो लोगोफोर सोरनिथिं मेसेङाव बिदि एरि माइ गायो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरलाय अननानै जोंनिथिंथ' गायनो फ्राय बागानो जोंहाल'सो गायामोन देग्लाय गायनायबाय आरो मोजां जाबाथ' खालमासिनिफ्राय दैज्लाङाव गायालासिनो मेसेङावनो गायग्रा जानोसै भिडिअ खालामफेरा नालाय लोगोफोर बुंनोबो रोंलायलाङा गाज्रि मोननाङा आरो लासै लासैसो रोङोना बयबो बहाथो हर थादो होनो गोदान समाव बयबो थाथ' थुथ' एसे एनै जाखायो नङा होनबा थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ नै होनबालाय हाबबाय थांगासिनो बे आरो फोना होनानै माने एसे गेसें जाबाय दाउ जानानै नै लोगोफोर लामायाव मोनफैबाय नायनाय मोखां बिबारखौ जि समायनाय नुदों लामाजों फट' खेबजानोसो लुगैलायबाय आङो लिंबाबो फैखाया
जोंहा फैनाया नि अन्थाइ गोजा नै जों गामिनि लामा बाला होजोब्बाय सुस्र'लांजोब्बाय थांनाय बोसोराव ओरैनोल'सो हा माया हाथाया ओंखारजोबनो हाबाय मोजांथार नुबाय नुबाखैसो सोरबा जौ लोंनानै जुदि थाबायनो रोङा जाबा गोलैबाथाय हाथाय साथाय मोखां दोलाजोबखानायसो फाव मोजां नुदों लामाया माबा दंफां सायया सफैबाय लोगोफोर जेराव खानो होनदोंमोन दहायो होनो लोगोफोर जोंहा बिदामोननि बेसर खुबैनाया रानसोमजोबलायबाय दाबो फुनायानो जायाखै अखायाबो हाना होबायना बेनि थाखायनो फुनो मोनासै बेसरखौनो थांनाया दिंखिया खानो फैनाया सानजाहा आसा खालामनानै फैबाय दिंखियानो गैया लोगोफोर सोमोन्दो र' दिंखियानो गैया लोगोफोर दासो रज'हांदों खानोसै फिसाखौनो दिंखियानो गैया लोगोफोर नाया मानो माया फैबायबालाय आरो गैथारा रोजा आसा खालामना फैदों दिंखियानो गैया नै इयाव दङ दिंखिया दाखालि नुनाया फैयै फैना दं फैबाय लोगोफोर फैबाय दासो गोबाय देरायाव जोंहा बुरिया मा खालामबाय दं इयाव नै गेसाबो खुलिदों ada gini-gini monakai ini serah abai jangan cengkri iman mazang gerbian bima bima kayak gini ini dingkia tak ke jani sida song nani langsung aku mau beli mereka kan saya aja tanahnya yang songlay nangga songlay ke saya malah ngkerin labdem bang yang songlay ke saya malah langsungnya betul ya sakang bay này logo bờ mà xong rồi ăn đến là sớm mình chơi na apa kan rasa udah apa nih Chinese style ya बेसे गोथाव जायो अराव संनाया सोरबा मिथियो ओंखाम संग्रा गैथ'आ लोगोफोर जोंनिया माने जोंहाना दासो खालामगासिनो दङ बिराद जाथेर जानानै दं जोंहाना न'आ दा बिदिनो संसाबना जागासिनो दं आरो जोंहा baik ya दुखिया जिबन गोरिब जिबन माथो बुंबावनो जेने थेने बिदिनो सोलिलांनांसिगोन ना मा होनो लोगोफोर बे खुन्था सेराफोर बायदोंना माया आखाइफोरा हाबगोन नै बे खेब बखिबाय थानाय नोंसा आं बिदिनो जेननानै बुरि बायदि गय जानानै बेटेर बुंगासिनो खुगा गोलाव जालायदों गय जादां खेबनै जाबाय गय जानाया बेहा मालाय गयबो जानो नागिरा फिथिगोना फिथियाखैबा आंनि माथोआ गय जाना बुंदों जे मोजांथार नुदोंहाय मालाय गुफुरखाय मानसियालाय आंहासो नै गोसोम फालिनि जाबालाय मा गुफुरखाय माबा दाम फालिखा गोसा
Đang mang này. Không vậy, không vậy, không bên này kìa. Đang mang sao này? Này, đi khai này, đi khai này, đi khai này, đi khai này này, đi khai này này, đi khai này, đi khai này. Ra bên này. Chơi gì? Nak mama. Làm gì không nhỉ? Coba. Ini mana? Anh lên bên. Ini mana nih, Pak? Sa. Sa. Bisa dengan Saya dengar. Em đi. Nani, kaki. Hai lagi Fer, naik jibuan. Nih, si Baba nih, kedel-kedel. Angka nahor. Nih, bye-bye. Bye-bye. Naik lagi Fer sama Bak. Hagi siladeng, anak gile deng. Sesuai jawabnya di gile lagi Fer kan tablay. Aku balik. Satu pun beda kayu. Dulu na, ala beda nih. Sampai bikin beda gile beda nih macam. Ini mau lo. Lo, mana nih lo? Mau macam mana udah lagi Naik lagi Fer, aku nahor dulu lah. Ini sih. Ma bedi, re. Bedi mana beda nih beda. Mau waktu naik kalau kayak hai. Ini habis nanti mungkin. Ya, pikiran kan sih. Kabar hangala mapa kala logoफोर अखारे जेथिंबो थांबाबो गासिबो बिथिंबो दै अखारानो खोमसि दाबो हां जोंनि जिबो जोबनानै दङ लोगोफोर भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'लायनाय जासिगोन भिडिअखौ मोजां मोनोबा नायथाबबाय थादो आरो मोजां मोनना लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो होननानै जाहाथे आंबो नोंसिनि अननायाव मोजां भिडिअ लाबोनो हानाय बायदि लोगोफोर बिदिबा दोनथ'लायनोसै बेखौनो बाय बाय